मामानि मोनसे गोदान भिडिअ फैदों गोबाङा नुबाय गोबाङा नुवाखै जानो हागौ खिन्थु बे बर' हारिफोरनि थाखाय बिराद इम्परटेन्ट आं नोंथांमोननो भिडिअखौ होगोन बिनि सिगां मोनसे आं पार्सनेलिबो आरो गोबांनावबो बे दुखुआ थानो हागौ जे दिनैसिमबो जे मानगोनां रन्जन दैमारि सारा गवाखै गोबाङा दिनैनि दिनाव गोसोआव दंब्लाबो सिरि थानांगौ जाबाय जायनि थाखाय दा एक्स एनडिपि आफादा फैगौ 2025 मायथाइनि इलेक्शनावहाय गसंनो थाखाय मोनसे थिरांथा लादों एक्स एनडिपि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आफादनिफ्राय दा मामाया मोनसे गोदान भिडिअ होदों दे आं बेखौ नोंथांमोननो होगोन दा खारना जाहैबाय गोबाङा बखियो बुंनायखौ नुनो मोनो प्रमद बर' बायदि मानसिया मानगोनां रन्जन दैमारिया गखाबाय होननाया बोरो मानो गवाखै मानो बख'नो हायाखै कुइसन खालामो नाथाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ मिथिगौना गोबां गोरोंफ्राथ' मिथिखाबाय बे जाहैबाय गोसो दंमोन जानो हागौ मानगोनां प्रमद बर' साराबो बख'नो बा माबा मोनसे खालामनो नाथाय जोंनि कान्ट्रियाव दायो बिजेपि गभर्नमेन्टआ ओरैबायदि पावारफुल बुंनो थाङोब्ला थांनाय 10 बोसोराव रुल खालामबोबाय आरो नैबे थर्ड टाइमनि थाखाय गभर्नमेन्ट फर्म जाबावबाय गोबां रिमर्स जागासिनो दं बायनोबो हागौ मानोबो हागौ नाथाय जियानो जाथों मानो दायो बहुद पावारफुलावनो दङ गोसो जायोब्ला जोंहा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया द्रौपदी मुर्मुआ बिजेपिनिफ्रायनो होनजायो मोनसे समाव बिजेपिनिफ्रायनोमोन दा गोसो जायोब्ला रन्जन दैमारि सारमोन बायदिखौहाय पार्डन पावार बा निमाहा होनो हायो बख'नो हायो इभेन जों गुगोल AI आव सार्च खालामबाबो मोनो रोङैयाबो हु केन रिलिज रन्जन दैमारि फ्रम जेल होनोब्ला गभर्नरहाबो मोनसे पावार थायो नाथाय बे पावारखौ लानानैबो प्रेसिडेन्टनि एप्रुभेल नांगौ प्रेसिडेन्टआथ' गोसोबानो बे गावनि एक्सट्रा पावारखा पार्डन पावारा बे निमाहा होनो हायो लाइफ माने थैनायनि डेथ सेन्टेन्स होजानायखौबो गोसोबा प्रेसिडेन्टआ बोखारनो हायो नाथाय खोथाया फैयो प्रेसिडेन्टआ मानो बोखारनो जायहा कनभिक्टेडखा प्रेसिडेन्टआ जुदि बे कनभिक्टेडखौ गोसो जानानै बोखारोब्ला मा जागोन जोंनि कान्ट्रियावथ' सासेल' कनभिक्टेड गैया गोबां केसनि थाखाय गोबां सोरबा बुंनांला केसफोरखौ गोबां कनभिक्टेड दं अब्ला रन्जन दैमारि बायदि सासेखौ हगारोब्ला गोबां कनभिक्टेडफ्राबो रिलिज जाफाजोबनांगोन नैबे खोथाया फैयो नाथाय खोथाया बावल' जोबाखै खोथाया बेबो जे जोंहा पिस एकर्ड जानानै थांबाय नैबेजों थ्रुयै थाङोब्ला जोंहा बहुद चान्सेस दङ पिस एकर्ड गोजोन गोरोबथा होनोब्ला संसारावनो बेफोरबायदि नुनो मोनाखै जोंनि लिडारफोर गोबाङाबो बुङो जे पिस एकर्ड सान्थिनि एकर्ड जों जेबो मावला एबारनिफ्राय सारेन्डार टाइप बा समाय लानाय बायदि बे एकर्ड जाबाय नालाय बिनि थ्रुयैबा थाखानाय दायफोराबो बावहाय इलिमिनेट जाजोबनांगौ बा जोबजोबनांगौ दा नैबे प्रसेसजों थाङोब्ला जोंहा गनायनि बहुद राहा दङ जाय खेथ्रआव पिस एकर्डनि रन्जन दैमारि साराबो सासे सिगनेटरि बा सहि होनाय सासे सुबुं नाथाय खोथाया जाहैबाय प्रमद बर' सारमोन बायदियाबो प्रेसार होनो हायो दिनैनि दिनाव बुंनो हायो प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ फुटबलनि मानि थाखाय रायलायहैनो हायोब्ला सोरबा एमपिआ प्रमद बर' सारमोन बायदिया मानो रायलायहैनो हाया गोबांनि गोसोआव नैबे कुइसना राइज जानो हागौ नाथाय खोथाया बेसो प्रमद बर' सारमोन बायदिया बा गावसिनि आफाद UPPL आफादाबो आं गाज्रि भाबै बुङाखै बे जाहैबाय गोसो जायोब्ला रायलायहैनो हायो बा मावगौबोमोनदां बा गोसोबो दंदां नाथाय बिथांमोना खानानै दोनजानाय बायदि होनजायो बे आंनिल' बुंनाय नङा गोबां गोरों गोराफोरनि एनालाइज खालामनाय मानो खानानै दोनजानाय आलायन्स गभर्नमेन्ट दानाय गोसो जायोब्ला मामाया बिजेपिआ 24 घन्टायावनो गभर्नमेन्टखौ थेर बेथेरबो खालामजोबनो हायो गोसो जायोब्ला थ' बेबायदि थेर बेथेर खालामनो हाग्रा पावार थानायाव मा खुगासिनो हानाय दा बेयावहाय जोङो दायखौ प्रमद बर' सारखौ होगोन ना सोरबा आफादखौ होगोन नैबेबो गेदेर सोंलु जानानै फैबाय आरो बेबो सोंलु जोंनि माखासे मानि सोद्रोमा गेदेरमाफोरा थारैनो प्रेसिडेन्टजों जोबनानै दोनजानाय एनडिपिफोरनि थाखाय सावरायदोंना मानगोनां रन्जन दैमारि सारमोननि थाखाय सावरायदोंना बे मोनसे गेदेर सोंलु आरो जुदि सावरायाखैबा बर' रायजो राजाफोरखौहाय मेगनाव हाद्रि सारफावनानै गोदै दिनैसिमबो बुंगासिनो दं नामा नैबे मोनसे गेदेर सोंलु दा मोनसेया फैदो गुबै खौराङा दा मामाया मा खौरां बुंदों आं नैबेफोर खोथाफोरखौ आनालाइज खालामनानैसो बुंदों दै गोबाङा बुंनो हागौ गोबाङा बुंना राइट टु स्पिच दङलै जोंहा ल' दङ बुंनो हायो
खोथाफ्रा बुंलाबायबाबो बुंजोबनो हाया जों गोबांथार खेथ्रआवहाय नाथाय माखासे खोथाफोरखौहाय नोंगौ जाय माबा मोनसे मुल्य गोनां जाथावथि बेफोरखौ जों बुंनो हायो दङ जोंहा फ्रिडम अफ स्पिच राइट दङ नाथाय बावनो खायफा मा गोबां माबा माबि सोदेरो बेबायदि जिखुनुआनो जाया मामाया मोनसे बाइट होदों बङाइगावनिफ्राय एजिपिआ एबार इलेक्शन जाबावगोन ना जोंहा जायफ्रा एमपि देरहानानै थांबाय बिसिनि जायगायावहाय जायफ्रा एमएलए मोन बिसिनि सिटआवहाय मोनबा दंदां टटेल आसामाव दां नङा मोनबा दाबा मोनबायावहाय बङाइगाव एजिपिनिफ्राय गेलेगोन होननानै मामाया बुंबाय आं भिडिअ फुटेजखौ होगासिनो दं सिडली समस्तिनिफ्राय जोंहा इउपिपि लानो गेलेगोन होनबाय बे जाहैबाय एमएलए जोंहा बिटिसि इलेक्शना 2025 आव जागोन आरो एमएलए जोंहा नेक्स्टआवहाय 2026 आव जागोन आसामना एमएलए इलेक्शना दा एमएलए नि थाखाय 2026 नि सिम एजिपि नो बङाइगावखौ होगोन आरो सिडलीखौहाय इउपिपि लानो थागोन नाथाय मामाया बेखौ गेरेन्टि होआखै जे 2026 आव जाय गाव होदों बाव इउपिपि ला इउपिपि लावनो थागोन बा एजिपिआ एजिपिआवनो थागोन मामाया बेखौ गेरेन्टि होआखै जि थाम बोसोर बेसिम थानांगौ बेखौ गावसोरो गेजेर ससेयावनो सिफाया नाथाय जोबोब्ला गाव सरकारखौ सिफायनोबो हागौ गुबुनजोंबो गभर्नमेन्ट दानो हागौ नैबेबायदि मामाया कुइसन मार्क दोनहैदों दा बेखिनियाव बर' रायजो राजाया मा बुंगोन थारैनो जोंनि बर' लिडारफोरखौ मोजाङै अनमारोना हारिनि थाखाय मोजां सानमारोना आरो मानगोनां रन्जन दैमारि सारमोन बायदि आरो एनडिएफबिफोरखौ मामाया बख'नायाव हेफाजाब होमारगोन ना मा सानो मामाया मोनसे कुइसन मार्क बायदि दोनहैदों भिडिअ फुटेजखौ नायनो हागोन ओमफ्राय कमेन्ट हो বঙাইগাঁও আৰু সিডলি কি হয় বঙাইগাঁও আৰু সিডলি এজিপিয়ে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব কাৰণ 5 বছৰৰ তেওঁলোকক আমি দি থৈছো আৰু সিডলি ইউপিপিএলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব তেওঁলোকক আমি সিটটো আগতে দিছো কিন্তু 5 বছৰ পিছত বিধানসভাত কি হ'ব এটো নতুনকৈ আলোচনা হ'ব বিধানসভাত বঙাইগাঁও কোনে পাব হেতু আলোচনা হ'ব সিডলি বিধানসভাত কোনে পাব আলোচনা হ'ব 26 কাৰণে আমি বঙাইগাঁও এজিপিক দিয়া নাই 26 কাৰণে আমি সিডলি ইউপিপিএলক দিয়া নাই কিন্তু উপনিৰ্বাচনত আমি এইটো আমাৰ যেটো কমিটমেন্ট আছে যে 26 লৈকে আপোনালোকক সিটটো আমি 21তে দি থৈছো গতিকে মাজত আমি আমাৰ মিত্ৰতা আমি নাভাঙো এইটোৱে আমাৰ দলৰ নিয়ম যে আমি কেতিয়াও মিত্ৰতা আধা ৰাস্তাত নাভাঙো আপোনালোকৰ মনত আছে যে হাগ্ৰামাৰ বিপিএফ মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ বিপিএফ কংগ্ৰেছৰ লগত হাত মিলোৱাৰ পিছতো আমি তেওঁলোকৰ মন্ত্ৰী ভঙা নাছিল যাতে পুৰা 5 বছৰৰ সংকল্পটো আমি পূৰণ কৰিব